गया खाजेननो मोननायसैलाय फार्स्ट टाइम दिनैहाय गय खानो मोनजेनगोन नायलानो जाबाय आं नोंसिनो देखायगासिनो दङ आं सानदोंमोन फाराव गय गैयासो सानदोंमोन फांनै फांथामल' नुदोंमोन आङो गोबांथार माथो बाब नायलानो जाबाय गयथासार गोबांखा आरोखि ना नै ओरैबो दङ ओरैबो दङ ओइयावबो दङ जोङो नै बाजों आंजों फैदों ने खानो फैदों नै खानायसै चलो पकड़ो थांखाउनि जायगायाव खनजोबबायलै ने मा मोननाय नामाब्रा आन्दाय माने आंलाय फाराव गैयासो सानदोंब्रा वाह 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 आंखौबो लादे औ वाव हेलो गाइस दिनै ओरैबायदि बुरजा गय खाबाय माने फार्स्ट टाइम गय मोननायनि आरोखि ना नै फांसे थाबोबायरा हनै दंबावोमोनरा होद लायनाङालै ने थाबोबावबाय हनै गया बेखौ लायबावनायसै फाइनालि जोङो खाखांबाय आरोखि ना ओरैबायदि बुरजा मोनबाय फार्स्ट टाइम खानायावनो ओरैबायदि बुरजा मोनबाय आरोखि ना नै आं देखायगासिनो दं नोंसिनोहाय नायलानो जाबाय नै मोनबाय नै गोगोमनो नै नुबाय दा डेन्जार नै बेयावनि दाबसे बैयावनि दाबसे फार्स्ट टाइम खाजेनदों मोनबावगोन देग्लायनिफ्राय रानिं नार्जारिनि गय बागाना हा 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 रावबो लाया दा हारसिं जानायाव दं बे गय बागाननि फैसाखौ नुबाय अब्ला लोगोफोर बेयावनो दोनथ'नाय जाबाय बेयाव फांसेखौ खानानै लायबावनोसै जों गयानो जोबमा नै फाग्लासो दा नागिरबावला मोनबावनायसो दां बागानाव ओस डेन्जारलै नै नार्जारिनि गया मथा मथाखा नै जाला डेन्जार गोथाव जाखानो आं जायालै बायोआनो जानो गय जानाय सर' गैया आंनाव दासान्दि होमब्ला भिडिअखौ बेयावसो दोनथ'नाय जाबाय गाइसमोन अयथासार गोबां बाबारे बा फुरालै ने होद थाइसे दंबावरा इयाव थाखोमाबावदोंसो नै थाइथाम मोनगोन इयावनो मोनसेयावनो गोजौसो लानांसै नामा